केसरि लोगोफोर केसरि एवगासिनो आङो बिश्वकर्मा फुजानि थालिरनि जौजों लोंसै आरो बेदर दंखायो नै बेदर नङाबा नै बेखौ एवनोसैलाय बरियानो आरो जानाय बिश्वकर्मानिबाथाय मोनबायलै लोगोफोर नै आं दा बेदरखौ एवबाय बिश्वकर्मानि लोंसै थानोसै लोगोफोर थालिरनि जौ वाव लोगोफोर थालिरनि जौआ नै बिदैया फैजोबो ओइ माथो बिदैयानो गैया नामा ए दं माथो सिङाव बेबो बेखौ नायलाय बेखौ बानायगोरलाय बरिया जागोनदां आवरायसै नै लोगोफोर आंहा लागावनै एक्सट्रा दं नै थालिरनि जौ बे लोगोफोर थालिरनि गोदैयानो हाया फाग्लासो लुबैना दै बिश्वकर्मानि लुबैना दे लोगोफोर लोंगोरनि नै एसे आउ मिस्थिसो गोदैफ्रानो नै बेथ' जानो बेदर बिश्वकर्मानि लोगोफोर बिश्वकर्मानि बरिया जायोबा फैलायदो लोगोफोर नै थाब थाब फै नङाबा मोनजानाय नङा आं बुंहरखाबाय लोगोफोर थाब थाब फैलाय आं खोन्थाहरखाबाय